नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सारा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो जाय फरायनो हानाय नोंथांमोना गावखौनो हारसिं साननो नाङा नों जुदि फरायनायाव फिट नों जुदि फरायनायाव गोसो होयो नोंहा जुदि मोजां रिजाल्ट खालामदोंब्ला नोंनि न'खराव जुदि राङारि गैयाब्लाबो दिनै जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार अनसुला दङ नों सिगाङाव फरायनायाव मोजां जानो नांगोन जेरै एग्जाम्पल कुणाल बर'आ फरायनायाव मोजां नाथाय न'खराव रांखान्थि हालोदा मोजां नङाब्लाबो नाथाय दिनै कुणाल बर'खौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अनबाय थिग बेबायदिनो बिटिसिनि माखासे लाइमोनफोराबो जुदि नोंसोर फरायनायाव मोजांब्ला गोसो होनानै फराय कुणाल बर'खौ एग्जाम्पल लानानै गासैबो जाहाथे बिटिसिनि लाइमोनफ्रा फरायो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिसिनि गासै फरायनाय फरायसाफोरनो आङो नायनो थाखाय बा बुजिनो थाखाय खावलायहरनाय थाबाय जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा सासे गोरिब न'खराव रोंगौथि गोनां फिसा हौवा जों मोननो थांगासिनो दङ थिग बेबादिनो दिनै कुणाल बर' बिथाङा हायद्राबादनि IIT आव एडमिसन मोननो हाबाय कुणाल बर'नि बिफाया सासे रिक्सासो सालायग्रा आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गिदिर मोनसे अननाय जोंखौ मैया मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिथांनि न'आव दावबायफैनो थाखाय खबर लाफैनो थाखाय मैया जोंखौ थिनहरदोंमोन दिनै आरो बिथाङा कुणाल बर'नि फरायनायाव 4 बोसोर बिथाङा हायद्राबाद IIT आव फरायगोन बिनि गटे खरसाखौ बानजोबनानै बिथाङा 5 लाख 5 लाख जोंखौ कुणाल बर'नो होफैनो होदों थिग बेबायदिनो दिनै जोङो कुणाल बर'नि आंगो बिफा कुणाल बर'नि आंगो बिमा आरो कुणाल बर'नि आखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि जि अननाय हरनाय 5 लाख रुपिस जों बिथांनो जों होफैबाय आङो गिबियावनो आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो कुणाल बर'आ जे हायद्राबादाव IIT फरायनो थांगासिनो दङ बे मोजाङै मोजां फरायनानै मोजाङै मोजां कर्स जोबनानै बिमा बिफाया लुबैनाय बादियै जोंनि बड'लेण्डआव रोंगौथि गोनां सासे इन्जिनियार जानानै बिथाङा मोजां सफैफिनो आरो बिथांनि फरायनाया साक्सेस जायो आफा अबंलावरिया कुणाल बर'खौ अराय सम अनथों मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो बिराद मोनसे आसा लानानै गोरिबनि न'खरावबो एसेबां रोंगौथि गोनां जोंहा सासे फिसा हौवा जोनोम जायो आरो बिथांनि बे फरायनाया जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननाय मोनामोनब्ला आस'खान्दा जानो थांगासिनो दं बेखौ मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मिथिगौ आरो बिनि थाखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे कुणाल बर'नो गावनि फरायनायाव साक्सेस जानांगौनि थाखाय दिनै 5 लाख रां हरदों आरो बिनि थाखाय जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौबो लाइमोन बिपिएफनि जानानै साबायखर बावगोन मानोना बिथाङा जे मोनसे गुवार बिखा आरो बिथाङा जे रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनो